गारिया बेलथायदों गंजों बेलथायबाय गारिया बेलथायदों ओमफ्राय बे गारिखौ बिसोर उनाव सावबाय ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबाय ना ओमफ्राय आंखौ जाफुंदों ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन बेजों बुबाय बेयाव थैजोब्बाय औ ओमफ्राय नाथाय गोसोआव गाखोनो हाबाय ओमफ्राय बे सालायग्राखौ नोंसिनि गारि सालायग्राखौ सालायग्राखौ जायगायाव माजों बुवाखौ माबा बल्दार दंमोन साइडआव अन्थाइ बल्दारजों ओमफ्राय सिखाजों दानदों मानसिफ्रा साबैसेमोन आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान मानसिफ्रा बिसोर साबैसेमोन बिराद बुरजामोन सेंग्राफ्रा आंखौ बुदों नोंसोर साबैसेमोन जों साथाम ओमफ्राय बुग्राफ्राव एसे सावथालफोरल' दंमोन ना आलदा बर'फोरबो दंमोन नामा गैयाना सावथालफोर दं ना एसे बुरजाथारमोन ना नोंसोर साथाम बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों गावजानो गिदिंबाय आं गावजानो गिनानै खारासैबो माबाबाय बाबाखौबो सोंबाय नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै ओमफ्राय नोंसोर खन्थाम बेलथायबाय ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना